हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ आं बे चेनेलनि गेजेरजों गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैयो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट फैया जोबोद गोबाव जाबायमोन। दिनै लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदान हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गब्ला केन्डिडेट। बेयो मोनसे बड' शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां आरो स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। बे भिडिअ कास्ट महरै दं अनिल नार्जारि, प्रेक्टिकेल बसुमतारी, प्रिया बसुमतारी आरो फैलाव बसुमतारी। बिथांमोननि नैबे बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि स्ट'रि, केमेरा, एडिटरानो जादों जयन्त बसुमतारी आरो बे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारि आरो प्रडिउसारानो जादों प्रिया बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायाखै, दासिमहालागै फुलै नायाखैब्ला नैबे प्रिया एन्टारटेनमेन्टनि बे स्क्रिन नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आरो दासिमबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, अब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएप ग्रुपखौ होनानै दोनदों आरो बे भिडिअनि वाट्सएपनि फल' खालामनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो नाजाबाय थागोन।